हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनै गोबावनि उनाव ब्लग भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय स' आं दा मा खालामनो नागिरदों आइया खामानि थिनलांदो र' खनसेनि थास' बेदर सैनो होलांदो आरो ना आइया ओमफ्राय आं दा सैनोसै जावनानै गालांदो फुङावनो दानि गावसोरो बाबाजों जिगाब रोगानो थांदों नालाय माहाजोन बाबुआ ओइ ओइ नायलाय ये नोंगौ नुदों बे पुलिसा खारजोब्बाय नै थास'आ नै दा थास'खौ सैनोसै र' सैनायनि सिगां मोनसे बुस्थु खोन्थिनो आं थास'खौ माजों जागोन थास'खौ माजों जागोन बा जाबखोलै ना मागुरजों जागोन आरोना बेयो मागुर नैयावबो मोनसे दंबावो थास' बाहायसै बेयाव सें गैयि दं आरोना ओमफ्राय दंबावो नै बेयाव एसे मोदोमसिना दं आरोना बाहाय जाबाय मैया आं दायो थास'खौ बिगुर सैनोसै दानिसो जावदो नालाय सैनो बिराद मोजां जाखादो गोबाव दोनबाथाय सैनो मोजां नाङा दे फुख्रि खनथिं हनै खान्थाला थाइसे दंबावलायथारोलै दाबो जानांसिगौमोन नै फुख्रियानो गुफुर जाहाबलायनानै दं खनसेसै दंफांनिफ्राय दाबोरसे जानानै दङ गुना थास'खौ सैखांबायानो होनजायो दा आं नै मा जानो फैदो नुदोंना सिनायलानोलै नारें फिथाइ नारें खमला आयु बेखौनो सोर हाननाय ना सिरि दं मा होनो आइया सफैनानै एसे सैफाना होबाय ओंखायनो आङो बारियाव नारें खमला जानो फैबाय गोलैबाय खिया गावबाय बोरैसो सेस खालामजोबलायबालाय सोरो सिरिसोलाय मा लोब्बा जाबायना एवफ्रामनाय जाबाय फैदों नै जानोसै खर' गोजा आंनिया खर'सो
Ăn xong. Buồn nó là bé. Yelo, yo. Ba masih badli. Ini tunas long bawa deh. Ang baju batuk thar. Oi, tu kan kelapa sih. Oi, labu tu labu dong. Isya. Bam lain nak gitu itu. Salah. Cinta tu nak ida. Tunas tang leher ya. Siapa? Nih. Oh, mak sama ni mana lu ni ya? Mama tham ui lệ. Ui, siren mas na. Terus. Terus. Kuman tha phía. Ini. Bukan hal lain tak? Wah, tak kali. Oi, sindong kau sekali ni. Ayo, kita lu kena ya. Bermana dia diukur nani nopo film Brian, yang video ko bikin udah Indonesia sih kan. Sudah semen, thank you so much, bye bye.